बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ बे समाव माखासे गाहाय रादाबफोर लानानै फैदों। मानकासाराव सरकारनि होनाय लकडाउननि गासै नेमखान्थिफोरखौ नेवसिनानै एबा फेलें खालामनानै उदाङै बायलाय फानलाय एबा बाजार खुलिनायखौ नुनो मोननाय जादों। आयेननि बेरेखायै पुलिसनि मेगन सिगाङाव मानकासाराव बेबायदि उदाङै बाजार खालामदों रायजोफोरा। बेबादि खैफोदनि समाव दासिमबो मानो मानिनो हायाखै रायजोफोरा सरकारनि आयेन आरो नेमखान्थिफोरखौ? बेयो मानकासारनि मोनसे नुथाय। मानकासाराव आयेननि बेरेखायै लकडाउननि नेमखान्थिखौ नेवसिनानै रायजो राजाफोरा उदाङै ओंखारबोनानै बाजार खालामनायखौ नुनो मोनदों। भारतजों जेब्लाबो जुजिग्रा एबा दावहा होग्रा नसुंसेनि हादर पाकिस्ताना भारतनि मदद बिदों। बुहुमनि मोन 30 हादरफोराव हाइड्रक्सिक्ल'र'कुइन मदद होनानै भारतआ मदद खालामनाय बायदि पाकिस्तानखौबो मदद खालामगोन नामा? कर'नानि गाग्लोबनायनिफ्राय रैखा मोननो थाखाय पाकिस्ताना भारतनि मदद बिदों। पाकिस्ताना भारतनिफ्राय हाइड्रक्सिक्ल'र'कुइन मदद बिदों। भारतआ हानायसेबांखौ बुहुमनि गुबुन गुबुन मोन 30 हादरफोराव हाइड्रक्सिक्ल'र'कुइन हरनानै मदद खालामबाय। बे समाव पाकिस्तानखौ माबायदि मदद खालामनो हायो बेखौ समाजो खिन्थासिगोन। आमेरिकानि राष्ट्रपति डनाल्ड ट्राम्पआ WHOखौ दायनिगिरि बुंदों। कर'ना भाइरासनि जागायजेन्नाय आरो साग्लोबजेननाय समावनो मोजां रोखोमनि सांग्रांथि राहा फोसावैनि थाखाय बेबादि जानो गोनां जादों होननानै WHOखौ आमेरिकानि राष्ट्रपति डनाल्ड ट्राम्पआ सोंखारिदों। उत्तर प्रदेशआव डक्टर आरो नार्सफोरनि सायाव गाग्लोबग्रा माखासे आइजोफोरखौ हमनो मोननाय जादों। दासिम गाग्लोबग्रा दायनिगिरि 9 आइजोफोरखौ हमनो मोनदों। हमनो मोननाय 9 आइजोफोरखौ जेलाव दैथायहरनाय जाबाय। उत्तर प्रदेशआव कर'ना भाइरासनिफ्राय रैखा मोननो थाखाय लकडाउनखौ खालामनाय जादोंब्लाबो अख्राय सुबुंफोरनि थांलाय फैलाय खालामनाया गिख्रंथाव थासारिजों मोगा-मोगि जाहोदों आरो भाइरासनि गोख्रै सारलानायाव मदद खालामदों होननानै मिथिनो मोननाय जादों। पुलिस आरो रैखाथि बिफाना गोबां ओनसोलफोराव सानफ्रोमबो खनथामै सेनिटाइजेसन खालामनाय जादों।